सिडली चिरां दखरा एबसुनि बाखनायजाथाव हाबाफारि गोलोम बोथोरनि बेसेन नाङै फोरोंथाय मावबादा बेखेवखांनायनि उनाव फिन मैया फरायसालिफोराव हाग्रा दुफबनानै थानायफोरखौ एवस्रांनायजों लोगोसे सिबस्रांनानै साखोन सिखोन खालामदों सिडली चिरां दखरा एबसुआ। चिरां जिल्ला बड'फा गोजोरथियारि सोलाय मावथांखिखौ बिथा खालामनानै बे मोजां हाबाफारिखौ मावो सिडली चिरां दखरा एबसुआ। मैया एबा थांनाय बुधबारखालि फरायसालिफोराव हाग्रा दुफबनानै थानायखौ एवस्रांनायजों लोगोसे सिबस्रांनानै साखोन सिखोन खालामो सिडली चिरां दखरा एबसुआ। हाबाफारियाव सामथाइबारि गेजेर फरायसालिखौ साखोन सिखोन खालामखांनायजों लोगोसे सिडली चिरां दखरा एबसुनि आफादगिरि दानसोरां बसुमतारिया खौरांनि सिगाङाव माखासे बिबुंथि लाखियो। मिडियानि नोंथांमोननिसिम साबायखर जासिग्रोबाय। दिनै सिडली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ नोजोर बोनानै फरायसालि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि लादों आरो बे साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि दखरानि सिङाव थानाय गुदि फरायसालि, गोजौ फरायसालि आरो गेजेर फरायसालि बेखौहाय जोङो साखोन सिखोन लाखिनो थाखाय थांखि लादों आरो दिनै जोङो सिडली चिरां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जोंनि दखरानि सिङाव थानाय सामथाइबारि गेजेर फरायसालियाव दिनै जोङो बे हाबाफारिखौ जागायजेनदों आरो बे जागायनाय सानाव जोङो बे फरायसालिखौ दा साखोन सिखोन खालामदों आरो बेवहाय जोङो मोनसे थांखि दङ जे जोंनि फरायसालियानो जोंनि हादरनि इयुन आरो बेखौ साखोन सिखोन लाखिनाया जों साफ्रोमनिबो दायथ'। बे हिसाबै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे दान मोनसे गोलोम बोथोरनि बन्द' समाव जोंनि ओनसोलनि गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिफोरखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि जोङो लादों। दा बेवहाय दिनै जोङो बे हाबाफारिखौ लानायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि फरायसालिफोरा साखोन सिखोन जागोन आरो बिनि गेजेरजों बे फरायसालिया जोंनि मोनसे मोजां थानसालि, मोनसे मन्दिर बायदि बेखौ जोङो साखोन सिखोन जोथोनै लाखिनाया जों साफ्रोमनिबो बिबान, जों माहारियारि आफादफोरनिबो बिबान, बे फरायसालिनि फोरोंगिरिफोरनिबो बिबान आरो बे फरायसालिनि फरायसाफोरनिबो बिबान। दा बेखायनो बे थांखिखौ नोजोर बोनानै जोङो नैबे दान मोनसे गोलोम बोथोरनि बन्द' समाव जोंनि दखरानि सिङाव गंफ्रोमबो फरायसालियाव बे साखोन सिखोन खालामनाय हाबाफारिखौ लानाय जादों। जों नुनो मोनो जे गभर्नमेन्टनि बेबायदिनो हाइ स्कुलजों लोगोसे एलपि स्कुलफोरजों लोगोसे माखासे देहा फाहामसालिफोरावबो साखोन सिखोनखौ जों थानायखौ नुनो मोनो। नाथाय बेनि बेलायाव गभर्नमेन्ट हिसाबै साखोन सिखोन थानांगौ मानो थानो जोङो मा बुंनो सानो बेनि बेलायाव? दा नंगौ, जोङो माहारियारि आफाद हिसाबै जोङो जाखिनि लेभेलसिम हायो जोङो माहारि आफाद हिसाबै बे खामानिखौ जोङो मावनो नाजाबाय थादों। दा जोङो फरायसालिफोरखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि बेखौ जोङो दा लादों। उननि समाव जोङो जेरै दा मिरुनि बिथोन बायदियै, जिल्लानि बिथोन बायदियै जोङो फरायसालिफोरखौ फोसाबनाय हाबाफारि लादों। उननि समाव जोङो बे दा नोंथाङा बुंनाय जे देहा फाहामसालि, सरकारि देहा फाहामसालिफोर बेखौ साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि बेखौ जोङो उननि समाव जोङो सम मिलायहोनानै जोङो लाहैनो गोनांबो जानो हागौ। दा बेवहाय आङो बेखौनो खावलायनो लुबैदों जे बेवहाय जों माहारि आफादाल' नङा, बेवहाय बै सरकारि फरायसालि, बै सरकारि देहा फाहामसालिफोरनि जाय बेखौ सामलायगिरि हिसाबै बिबान मोननानै दं बिथांमोनहा जेब्लायबो बै देहा फाहामसालि आरो फरायसालिफोरखौ साखोन सिखोन खालामनाया बिथांमोननि दायथ'। बिथांमोनहा बेखौ जेब्लायबो बेबायदिनो गुबुन गुबुन हाबाफारि लानायनि गेजेरजों बा ओनसोलनि माखासे माहारियारि आफादफोरखौ लोगो लालायनायनि गेजेरजों साखोन सिखोन खालामनो हायो। बेखायनो आं खावलायदों जोंनि देहा फाहामसालि आरो फरायसालिनि सामलायगिरि बिथांमोनहा बे बिथिङाव नोजोर बोगोन उननि समाव, बेखौ आङो खावलायनाय थाबाय। सरकारनि बिथिंनिफ्राय गुदि फरायसालिखौ जोङो खोब बाङाय नोजोर होनायखौ जों नुनो मोनो। गोजौ फरायसालि आरो गेजेर फरायसालिखौ बांसिन नोजोर होनायखौ जों नुनो मोनोब्ला गुदि फरायसालियासो जोंनि जिउ राहा दानायनि मोनसे जुरिजेननाय। नंगौ, बे बिथिङाव सरकारि फरायसालिफोरनि गेजेराव गोजौ आरो गेजेर बेखौल' जोङो नोजोर बोनांगौ बे नङा। जोङो सरकारि फरायसालि, गुदि फरायसालिखौबो जोङो नोजोर लाखिनांगोन सरकारनिफ्राय। गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालि गासैखौबो नोजोर लाखिनांगोन। बेवहाय गेजेर फरायसालि, गोजौ फरायसालिखौल' होननाय बेबायदि थानो नाङा। बे गुदि फरायसालिया जोंनि मोनसे जागायजेननाय, मोनसे फरायसाफोरनि खिलिजेननाय फरायसाफोरनि मोनसे सोलोंथाइ थानसालि। दा बेखौ जोङो बे गुदि फरायसालिया गामि आफादनि सिङाव थायो हिसाबै गामि आफादफोरजों सावरायनानै बा बिनि गाहाय फोरोंगिरिफोरजों सावरायनानै बा SMC बडिनि बिबानगिरिफोरजों सावरायनानै
बेखौहाय साखोन सिखोन लाखिनाय बेखौ जोङो खालामनांगोन आरो सरकारि बिथिंनिफ्राय बेखौ नोजोर लाखिबाय थानायखौबो आङो गोनां दं होननानै सानो। बबे फरायसालिफोराव बेबायदि साखोन सिखोन नङा बेबायदि साखोन सिखोन खालामनायनि राहाफोरखौ जिहेथु सरकारनिफ्राय नोजोर लाखियो बेखिनिखौ आङो खावलायगोन। बर' बिजोङाव फरायनो थाखाय मा खावलायगोन जिहेतु बर' बिजोंनि जे फरायसाफोर गोबाङै जागासिनो दं। दा जोंनि ओनसोलाव बर' बिजों गुदि फरायसालि थैनायनि लामा बेखौ जोङो फ्राय गामिफोराव जोङो नुबाय थादों। जोंनि दख'रानि सिङावबो बेबायदिनो फरायसाफोरनि अनजिमा बाङाय जालांनायखौ नुनो मोननाय जादों। दा बेवहाय आङो बे मिडियानि गेजेरजों खावलायनो सानदों जोंनि गारजेनफोरा जोंनि गाव गावनि गथ'फोरखौ बबेबा सरकारि फरायसालियावल' फोरोंनानै गोरों जागोन साननाय बा बबेबा इंलिस मिडियामाव फोरोंनानैल' गोरों जागोन साननाय बा प्राइभेट फरायसालियाव फोरोंनानैल' गोरों जागोन साननाय बेबायदि लायालासिनो जोङो जोंनि गामिनि गुदि फरायसालि सरकारि फरायसालिखौ लाखिनांगौनि थाखाय जोङो बर' बिजोंजों फरायनानैबो जे साक्सेसफुल जानो हायो जोङो बेखौहाय सिन्था खालामनानै बा बेखौ नोजोर बोनानै जोंनि फरायसाफोरखौ गाव गावनि गथ'फोरखौ गामिनि गुदि फरायसालियावनो सोनांगौ बेखौ आङो खावलायगोन। बेवहाय खुनु इंलिस फरायबाल' बा बबेबा प्राइभेट फरायबाल' जे फरायसाया गोरों जागोन बेबायदि गैया। गोदोनिफ्रायनो प्राइभेट फरायसालि गैयै समावबो जोंनि गोबां बै समनि जोंनि बर' सुबुंफोरा गामिनि गुदि फरायसालियावनो बर' बिजों फरायनानैनो दिनै जाफुंसार जानाय गोबां बिदिन्थिफोर जोङो नुनो मोनो। दा बे हिसाबै खुनु बेबायदि गोरोन्थि बुजिनो नाङा बेखौ आङो मिडियानि गेजेरजों खावलायनाय थाबाय।